गिबि गिबियावनो दिनै बड'सा NBN बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड राइजिं बे चेनेल नायग्रा बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिबाय। आं दिनै UPPLनि परिबर्तन सरकारनि माखासे जे मिसइउज अफ अफिस माखासे जे अफिसखौ बिथांमोनहा मिसइउज खालामबाय थादों बिनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। जे थांनाय ISPL 2022 मायथाइयाव जोंनि क'क्राझाराव मुसलपुराव आरो गोबां जिल्लायाव दिनैहाय ISPL 6 शेड्युल जे फुटबल बादायलायनाय जादोंमोन बेयाव बिथांमोनहा जे माखासे रांफोरखौ दिनै जानला मोनला बाहायदों। BTCनि रांखौ बिथांमोनहा थिग मथ' बाहायाखै। बिथांमोनहा जे मोनफा मोनफा फिसा फिसा खामानियावनो कौटि थाखा बाहायनानै जोंनि BTCनि फैसाफोरखौ दिनै बाहायनानै जे डेभेलपमेन्टेल खामानियाव बाहायनांगौखौ दिनै बिथांमोना माने अनास्था खालामदों। दा बिनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंगोन जे बिथांमोनहा बे ISPLनि नामाव जे थाखा बाहायदों। डिस्ट्रिक्ट लेभेल अर्गेनाइजिं कमिटि क'क्राझाराव बिथांमोना जे बाहायदों दा बेवहाय 3,07,81,843 थाखा बे रांखौ बिथांमोना बाहायदों। जेराव माने एफा बुरजा थाखा बाहायनांगौ गैयामोन। जायखिजाया माने बे अर्गेनाइज खालामनायनि थाखायल' मोनसे बिथांमोना कुचिं बेफोरखौ खालामदों जानो हागौ। नाथाय बेवहाय जोंनि हिसाबाव बेबायदि फैसा थांथावामोन। आरो बिथांमोनहा बे ट्रफि एरेन्जमेन्टनि थाखाय जे माखासे जे फिल्डफोराव गेलारि गैया मा गैया बेवहाय टेम्परारि गेलारि बानायनाय, दंफांनि गेलारि बानायनाय, औवा खुन्थिया गायनानै बानायनाय, टावेल बायनाय, माखासे स्टेज डेक'रेसन दा बेफ्राव KDSC फिल्डआवनो बिथांमोना गासै 3,50,98,001 थाखा रां थाइसे रां बेखौ बाहायदों। दा नैबे उडेन टेम्परारि प्लेंकिंआ जुदि दिनै बायनानै होजादोंमोनब्ला दिनै बे जोंनि BTC सरकारनि सम्पति जानानै थानांगौमोन। नाथाय बे सम्पतिया दिनै हयथ' BTCआव गैला जों बेखौ खोनानो मोनदों। दा बे हयथ' सोरबा कन्ट्रेक्टरा लांबाय बा सोरबा माबाया लांबाय। दा बेहाय देखायदों खिन्थु BTCआनो बायनाय देखायबाय थादों बेखौ। दा बेबादि हिसाबै बिथांमोना फैसाफोरखौ मिसइउज खालामबाय थादों। आरो दिनैहाय लोगोसे दिनैहाय माखासे आर'नाइ बायनाय, जुथा बायनाय, माबा बायनाय बेबादियाव वेस्टकट बायनाय, टि सार्ट बायनाय, जे टि सार्ट जे बानायदोंमोन बिथांमोना बेवहायबो गासै 2,08,8,354 थाखा बे फैसाखौ बाहायबावदों। दा बेबादिनो फिसा फिसा आइटेमनि सायावनो गोबां थाखा बिथांमोना बाहायनायखौ जों नुनो मोनदों। आरो बे फैसाफ्रा गासिबो स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि नङा। गासिबो फैसाया जाहैबाय इडुकेसन डिपार्टमेन्टनि फैसाखौनो बिथांमोना डाइरेक्ट स्पर्ट्सआव लांनानै बाहायजोबदों। आरो बेल' नंबावा दिनै आरो दंबावो एक्सपेन्डिचार हस्टिं अफ फार्स्ट ISPL हेल्ड फ्रम 9 to 23 October 2022। दा बेहाय बिथांमोनहा गासै थाखा बाहायबावदों। माने बेवहाय माने गासै प्रिपारेसननि थाखाय 83,88,193 बे फैसाखौ बिथांमोनहा बाहायबावदों। लोगोसे ख'ख' खेला जे खेलाया एसियान ख'ख' खेला तामुलपुराव जादोंमोन। दा बेवहाय बिथांमोनहा मा बाहायदों कनस्ट्राक्सन अफ मेन एन्ट्रि रड बे लामा हाबग्रा एसे बाला अन्थाइ खोनानै बानायनाय, लोगोसे पाब्लिक एन्ट्रि रड पाब्लिकफोर हाबग्रा गारि हाबग्रा कार पार्किं आरो माखासे बे धला जायगाफोरखौ बाला अन्थाइ होनानै खोखांनाय। दा बेवहायनो बिथांमोनहा 83,08,193 फैसा बेखौ बाहायदों। जेराव जों नुनो मोनदों बे ख'ख' खेलायाव बे एन्ट्रि गेटआ हयथ' 100 मिटारानो जाया, 100 मिटार जानाय लामायानो नङा। आरो लामाखौबो जिबादि साजायनांगौमोन बे 83,88,000 जों दा बेखौ माने टाइल्सखौनो बुनानै होनो हायोमोन आरोखि। खिन्थु जों बाला अन्थाइ एसे एनै गारनानै बे लामाखौ जों बानायनायखौ नुनो मोनदों। दा बेफोर फैसाखौ बिथांमोनहा बेबादि एसेल' फैसा जेराव 88 लाख थांथावा दा बेवहाय हयथ' बेहाय 80,000 90,000 थाखा बाहायनानै दिनै बिथांमोना लाख थाखाखौनो हजम खालामदों। जों बेखौ दिनै बुंनो हायो। आरो बेबादिनो दिनै गोबां बिथांमोना माबा खालामबावदों जे जोलुर बादायलायनाय बे ISPLनि जोलुर बादायलायनायाव जे माखासे ट्रफि बायनाय, मेडेल, मेगाजिन, माने सौबिनिर दिहुननाय, कम्पिउटार आइटेम्स, मेट्रेस, टेन्ट, रेन्ट, लड्स, हटेल भारा बेवहाय गासै 52,26,421 बे फैसाखौ बिथांमोना खरस खालामबावदों आरो जे माने जे जाथावा
माने आउट अफ इमाजिनेसन बेबादि फैसाखौ बिथांमोना खरस खालामनानै जोंनि रायजो राजाफोरनिफ्राय दिनै बे फैसाखौ बिथांमोना गावसिनि लाबालाबनि थाखाय बाहायदों जेराव 1 लाख थाखा खरस जाथावा बेहाय 10,000 मावनो हायो बेबादि बिथांमोना बाजेट एस्टिमेट खालाम फैसाफोरखौ बख'नानै जादों आरो बेजों लोगोसे दिनैहा दंबावो दा नेशनेल लेभेल वार्कशप बिथांमोना खालामदोंमोन दा बे नेशनेल लेभेल वार्कशप खालामनायाव बिथांमोना देखायदों बेवहाय देखायदों वार्कशप माने पटेन्शियलिटिस एन्ड प्रस्पेक्ट अफ स्पर्ट्स इन बड'लेण्ड on 4th and 5th January 2023 दा बे मोनसे सेमिनार फाथिनायावनो साननै सेमिनार फाथिनायावनो बिथांमोना 40,93,672 थाखा बे फैसाखौ बाहायदों आरो मालाय आसरित साननै सेमिनार फाथिनायावनो 40 लाख थाखा 140 लाखखौनो होनजाबाय एराउन्ड 140 लाख थाखाखौनो होनजाबाय दा बिथांमोना साननै सेमिनार खालामनायाव बेबादि थाखा बाहायदों होमबा बे थाखाफ्रा मिसइउज जाजोबदों दा बिथांमोना बेबादिनो फैसा जानाय फर्मुला बेखौ बिथांमोना एखेबारे रायजो राजाफोरनि मेगनाव हाद्रि सारनानै बेखौ दिनै खालामगासिनो दङ लोगोसे दिनैहाय एक्सपेन्डिचार अन 6th Schedule काउन्सिल प्रिमियार लिग आरो बाक्सा डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स कमप्लेक्स दा बे बाक्सा डिस्ट्रिक्टआवबो बिथांमोना मा खालामदों बे ट्रफिखौ हस्ट खालामनायाव हयथ' मोनथाम मोनब्रैसो खेला हयथ' बाक्सायाव जादों मुसलपुराव जादों बे 52,55,685 रुपिस बेखौ बिथांमोना खरस खालामदों आरो मालाय बाक्सा डिस्ट्रिक्टआवबो लोगोसे बिथांमोना दिनै बाहायबावदों नलेज फेस्टिभेल दा नलेज फेस्टिभेलाव बिथांमोना देखायदों बेवहाय बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल मुङाव कालचारेल एक्सपेन्सिभ होन्दों मिडिया गेस्ट रिसेपसन फ्लाइट टिकेट बेनार फुडिं बे बायदिसिना आइटेम्सफोरखौ लानानै बिथांमोना 3,38,29,791 रुपिस बिथांमोना बेखौ बाहायनाय देखायदों आरो मालाय दा बेवहाय गासै एराउन्ड माने गासै 20 लाखखौनो बुंजायो 20 क्रर बे 20 क्रर फैसाखौ दिनै बिथांमोना माने जेराव 20 क्रर थांथावा हयथ' बेवहाय 10 क्ररजोंनो जागौमोन दा बे फैसाखौ अभार एक्सपेन्डिचार खालायनानै बिथांमोना रायजो राजानि मेगनाव हाद्रि सारनानै बे फैसाफोरखौ दिनै हजम खालामजोब्बाय आरो मोनसे दुखुनांथावसिना जाहैबाय मा लास्ट बे गासिबो जोङो मोनफा खरस देखायजोब्बाय बिसोरो आरो बे लास्टआव मा होनबावदों बिथांमोना बे ISPLनि बे गासिबो खरसफोरखौ दिनै माने खरस जानायफोरखौ माने सुफुंनो थाखाय बे बिल बाउचार माबा माबि दिन्थिनानै लास्टआव मा खालामबावदों 5 क्रर थाखा 5 क्रर 1,17,594 फैसा माबा रुपिस बेखौ बिथांमोना बाहायबावदों आरो नालाय बे भाउचार देखायनानै होमबा आसरित नङा होमबा बेहाय माने बै खेलानि थाखाय मोनफ्रोमबो माबानिफ्राय जे थारिखआव मा जादों बेनि थाखाय मोनफा बाजेट हरखाजोबनाय दं आरो नैबे 5 क्ररआ बबेनिफ्राय फैबावखो बाक्सानि थाखाय एक्सट्रा बे माबा ख'ख' खेलानि थाखाय एक्सट्रा बाजेट हमखाजोबनानै आरो नैबे 5 क्रर फैसाखौ एक्सट्रा बिल भाउचार माबा माबि देखायलाबायनानै बख'नानै जाबावदों आरो माने दा बे आसरित बे 5 क्रर थाखाखौ बिथांमोना मथान बख'नानै जादों दिनै जों बुंनो हायो आरो दुखुनांथावसिन बाथ्राया बेनो दिनै बे फैसा गासिबो इडुकेसन डिपार्टमेन्टनिमोन दा इडुकेसन डिपार्टमेन्टआ स्पर्ट्सनि थाखाय फैसा बाहायनो मोना दा खिन्थु जोंनि BTSनि डाइरेक्टर अफ एडुकेसन जगदीश प्रसाद ब्रह्म जाय बिथाङा दिनै डाइरेक्टर अफ एडुकेसननि बिबानखौ रुजुननानै दं बिथाङा बोरै गावनि इडुकेसन डिपार्टमेन्टनि फैसाखौ डाइरेक्ट स्पर्ट्सआव बोरै बाहायनो हाखो बे मिसइउज अफ अफिस जादों दा बिनि थाखाय बिथांनि सायाव CBI तदन्त होनांगौ फैसाफोरखौ डाइभार्ट खालामनो हायोब्ला स्पर्ट्स डिपार्टमेन्टखौ डाइभार्ट खालामनानै स्पर्ट्सनि डाइरेक्टरासो बे फैसाखौ बाहायनांगौमोन खिन्थु बिदि खालामाखै बिथाङा डाइरेक्ट गावनो बाहायदों इडुकेसननि थाखाखौ मानो स्पर्ट्सआव बाहायनो मोनखो बे मोनसे इलिगेल दा बिनि सायाव दिनै CM भिजिलेन्सआ बिनि सायाव तदन्त खालामफैनांगौ नङाबा CBI इनकुवारि होनांगौ बिथांमोननि बे जाख्ल'नाय बिनि सायाव मोनसे गोख्रों बेबस्था लानांगौ आरो बे परिबर्तन सरकारनि बे जाख्ल'नाय बे हाबाफारिखौ दिनै होबथानो थाखाय जों साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दिनै सांग्रां जानांगोन जेखाय आं खावलायहरदों आरो गले खावलायदों जाहाथे जोंनि अफिसार्सफ्रा जाहाथे बेबादि थाखाफोरखौ जाहाथे मिसइउज खालामा दिनै प्रमद बर' आरो दावबायसा बर' बिथांमोनहा सानैजों प्रमद बर'आ इडुकेसन डिपार्टमेन्टखौ नायो दावबायसा स्पर्ट्स डिपार्टमेन्टखौ नायो दा बिथांमोना सानैजों लोगो नांनानै दिनै बे BTSनिफ्राय दिनै बे 20 क्रर रुपिस एराउन्ड बे फैसाखौ दिनै
हयथ' 50% बाहायनानै 50% फैसाखौ दिनै हजम खालामदों बेखौ दिनै खानहोनो हायो आसरित बे जेनाखि भाउचारफोरखौ नायदों जोङो बेयाव दिनै बेखौ हिसाब खालामबानो मोननो हायो बेनिखायनो आं दिनै खावलायगोन जाहाथे दिनै आसाम सरकारा CM भिजिलेन्सनि गेजेरजों बिथांमोननि सायाव तदन्त खालामनानै बिथांखौ जाहाथे माने बिहित बेबस्था लानानै जाहाथे बिथांमोनखौ साजा होयो बेनि थाखाय आं गुरै खावलायगोन মই হদহেকত আমার BTC বাসিক অনুরোধ করিব বিচাৰিছো যাতে এই যে স্পোর্টস ডিপার্টমেন্ট যিবিলাক খৰচ হ'ব লাগিছিল কিন্তু আমাৰ শিক্ষা বিভাগৰ পৰাই আজি 19 কোটি টাকা এৰাউণ্ড 20 কোটি টাকা এইটো স্পোর্টস ডিপার্টমেন্ট পৰা ব্যৱহাৰ কৰা হৈছে এইটো ইলিগেল হৈছে তো ইয়াৰ কাৰণে ইয়াৰ ওপৰত আজি CM ভিজিলেন্সে তদন্ত কৰিব লাগে আৰু এই বিষয়াসকলক আজি এডুকেশন ডাইৰেক্টৰ জগদীশ প্ৰসাদ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াক আজি বিহিত শাস্তি দিব লাগে মই আজি এই প্ৰেছ মিট যোগেদি আজি দাবী কৰিছো ধন্যবাদ আপোনালোকে আৰটিআই যোগেদি এইটো তথ্যবিলাক ওলাইছিল এইটো আমি এটা সোর্সৰ পৰা পাইছো আৰু আৰটিআই দ্বাৰা পাইছো আমি যে এই গতিকিটা যে একেসকলৰ যে দুৰ্নীতিৰ যেটো তথ্য এটো আজি আমি পাবলৈ সক্ষম হৈছো আমাৰ এটা অফিচিয়েল অৰ্ডাৰ কাগজবিলাক সব আমাৰ হাতত আছে এটোই হল আমাৰ প্ৰমাণ এটো মানে কেই তাৰিখৰ অৰ্ডাৰ দিয়া হৈছে ক'ত কেনেকৈ পইচাবিলাক ব্যৱহাৰ কৰা হৈছে গতিকিটা আছে ইয়াত তো এইখিনি আজি আমি তথ্য পাইছো ইয়াত লিখিছে সব আন্ডাৰ দি এডুকেশন ডিপার্টমেন্ট ফর দি ফাইনান্সিয়াল ইয়ার 2022-23 সব কিটা ইয়াত লিখা আছে গতিকিটা ISPL ব্যৱহাৰ কৰা কোকো কেলত ব্যৱহাৰ কৰা গতিখিনি পইচা এডুকেশন ডিপার্টমেন্টৰ পৰা ব্যৱহাৰ কৰা হৈছে ইয়াত সব প্ৰমাণ আছে তো মই আজিৰ তাৰিখত অসম চৰকাৰৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী শ্ৰী হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক অনুৰোধ জনাব খুজিছো যাতে BTC হোৱা এইবিলাক যে কেলেংকাৰী যে মিছ ইউজ অফ অফিচবিলাক যাতে ইয়াৰ যাতে ওপৰত যাতে বিহিত ব্যৱস্থা লয় আৰু আমাৰ এই বিষয়াবিলাকক যাতে বিহিত শাস্তি দিয়ে ইয়াৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিলো ধন্যবাদ जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक नंगौ जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' HS स्कुल र'डनि वार्ड नं 4आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थङाव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 7676151888 8860607313 आरो 880007